मानाव गेदेर बिटिसिनि चिफ श्रीजुत हाग्रामा महिलारी सारा रायजोफोरखौ मा आपिल खालामदों मा खावलायदों बेखौ आङो होनो थांगासिनो दं। जे बिथांनि खावलायनायखौ रायजो राजाफ्रा जरुर खोनासंनांगोन आरो पुरन खालामनांगोन। जि बिटिसि चिफ हाग्रामा महिलारी सारे राय सकलक जेतु रिकुवेस्ट करिছে এই রিকুৱেষ্ট কৰা কথাটো আমি পূৰণ কৰিব লাগে, সাৰত সহায় কৰিব লাগে, আমি কন্ট্রিবিউशन सारक जनाब लगे। दा बिनि सिगां नैबे इन्टारेस्टिं मोनसे बिराद जोबोद इन्टारेस्टिं आरो पावरफुल बिथाङा बुंदों, हम रीजनल पार्टी है छोटा पार्टी लेकिन बीटीसी में छोटा नहीं सबसे बड़ा है। दम गोनां दमदार आरो दिलदार सासे नेता हाग्रामा महिलारी सारा। नैबे भिडिअ क्लिप्सखौ ससे नायग्रोदो, बेनिफ्राय जोबोद इन्टारेस्ट आरो पावरफुल गोहोगोरा लिडार होनोबा हाग्रामा महिलारी सार। नायग्रो। Why do all the Bodo tribal leaders always align with national party? What's the logic behind it? आपको मालूम है, आप भी देखो, आप तो नागा है, नागालैंड में कैसा है वो देखो ना, ये एनडी के साथ है आपका निपोरियो। हाँ, हम भी क्या जगह में डेवलप चाहिए, तो दिसपुर में एनडीए है, दिल्ली में भी एनडीए है, वही दिल्ली से पैसा लाना है काम करना है, दिसपुर से पैसा लाना है काम करना है, तो हम तो क्या छोटा पार्टी है, लेकिन बीटीसी में छोटा नहीं बड़ा है। नुनो मोनबाय, सोंदोंमोन नोंथांमोननि बे बड'लेण्डआवहाय मानो गासिबो एनडीए जों एलायन्स जायो, बे खोथानि एन्सारखौ हाग्रामा महिलारी सारा गोख्रों रावजों रिपर्टारखौ काउन्टार एटेक होनाय बायदि होख्लायबाय। नोंगौ जोङो मोनसे रिजनल पलिटिकल पार्टी, बिसोर जाहैबाय नेशनेल पार्टी। जों बादि रिजनला हाजार दङ, मानो होनबा इन्डियाया मोनसे माल्टि पार्टी सिस्टेम मोनसे कान्ट्रि। बियो बावहाय बाइ पार्टी सिस्टेमबो जायो। बेयो जाहैबाय जोंनि डेम'क्रेसिनि मोनसे वान अफ द मोस्ट इम्पर्टेन्ट फिचार्स अफ द डेम'क्रेसि। बियो जोंनि कन्स्टिटिउसनानो बेखौ राइट्स प्रोभाइड खालामनानै होदों जे इन्डिया इज ए कान्ट्रि अफ माल्टि पार्टी सिस्टेम। बेखौ दा बेखायनो बुंदों हम छोटा पार्टी है, रीजनल पार्टी है, हम बड़ा नेशनल पार्टी से अलायंस करके हम पैसा लाना है, पैसा लाके काम करना है, राइस आम जनता के लिए काम करना है, आम जनता के लिए डेवलपमेंट के लिए पैकेज लाना है। नंगौ, किंतु बीटीसी लेकिन बीटीसी में छोटा नहीं सबसे बड़ा है। और बेनिफ्राय देरसिन बीपीएफ के अलावा बीटीसी में बड़ा कोई पॉलिटिकल पार्टी नहीं है। बेनो नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। लोगोसे नैबे हाग्रामा महिलारी सारा रायजोनि गेजेराव मा आपिल खालामदों, हाग्रामा महिलारी सारे आजिर तारिखआव राय सकलक कि आपिल करिब बिसारिसे, बेखौ नोंथांमोना जोबजासिम नायनानै कमेन्ट्स हरबानो जाबाय। नै आङो दिनै एन्टार बीटीसी एरियायाव गिदिंनानै जिखिनि मोनबाय, जोंनि बिपिएफ हान्जानि पजिशना एक नाम्बारावनो दं। बिराद मोजां पजिशन, गसाइगावबो मोजां, पर्बतजरा हिसाबैबो मोजां, बावखुंग्रि हिसाबैबो मोजां, आरो क'क्राझार हिसाबैबो मोजां, दतमा हिसाबै। ओमफ्राय क'क्राझाराव मोनबा समस्ति दं, बेवहाय पजिशना बिपिएफआनो एक नाम्बाराव आरो देरहाजोबगोन। आरो आङो बेनि बादैबो चिराङाव मैया सिडली समस्ति हिसाबै आं गिदिंदोंमोन, बिजनी बा मानास, बेफोर जिखिनि आं गिदिंनानै मोनदों, बेवहायबो बिपिएफनि पजिशना एक नाम्बारावनो दङ, खुनु खोथा गैया, माने बिपिएफआनो देरहाजोबगोन। आरोबाव सारिथा मोनब्रै समस्ति दङ, बिजनी, तामुलपुर, गरेस्वर आरो टंला, बेहायबो बिपिएफनि पजिशनानो एक नाम्बाराव दं। मथथे एनडिए हिसाबै बिटिसि एरियायाव 15थाबो जों देरहासार जालांगोन। सार बैसागुथिया बेबायदिनो साननैल'सो गेजेराव गाबोन थुंगेन फोसावदिं मेला, आरो बेबायदि समावनो सारा भटार रायजोफोरखौ मा खावलायगोन? आंनि खावलायनाया बेनो, बिटिसिनि जौगाखांनाय आरो बिटिसिनि खौसेथिनि आरो बिटिसिनि शान्तिनि थाखाय गासिबो रायजो राजाया जोंनि बिपिएफ हान्जाखौनो मदद होगोन आं आसा खालामो, आं खावलायो। बिटिसिनि जौगाखांनाय आरो बिटिसिनि शान्तिखौ बजाय लाखिनानै जों जाहाथे बयबो हारि माहारि ज' जानानै खामानि मावलांनो हायो,
बेनि थाखाय जोंनि BPF हान्जानो सुबिदा जुदि होयोब्ला जों मावलांनो हागोन जों बेखौनो खावलायो मुस्लिमखौबो जों खावलायदों बर'खौबो जों खावलायदों बेंगलिखौबो जों खावलायदों राजबंशीखौबो जों खावलायदों गरखाफोरखौबो जों खावलायदों हिन्दी भाषिफोरखौबो जों खावलायदों मथथे नाथ जुति सुत्रधर जेसेबां जाथि दङ गासिबो जाथिनि दैदेनगिरिफोरजों जोङो रायलायदों जे नोंथांमोना एबार एसेम्बलि इलेक्सनाव BTCनि 15टा समष्टियाव जोङो NDA हिसाबै जितु केन्डिडेट होदों बे केन्डिडेटखौ सापर्ट खालामनानै जोंखौ देरहासार खालामखांनायनि उनाव नोंथांमोननि जितु समस्या जाथि समस्यायानो होन बा जौगाखांनायनि समस्यायानो होन बेफोरखौ जोङो लासै लासै नोंथांमोननि मदद लानानैनो खामानिखौ मावफुंनानै होजोबगोन होननानै जोङो खोथा होदों आरो बे खोथा होनाय मथे दिनै आं जितु नुदों गासिबो जाथि जनगोष्ठिया जोंनि BPF हान्जाजोंनो दं आरो देरहासार खालामगोन आरो आंहा मोनसे फोथायनाय दं थांनाय समाव जेरै जों ज' खौसेथि आरो सान्तिखौ लाखिनानै खामानि मावबाय थानो हादों फैगौ समावबो गासिबो रायजो राजानि मदद आरो हेफाजाबजों जोङो खौसेथि आरो जौगाखांनाय आरो सान्ति बेनि थाखाय जों खामानि मावलांनो हागोन होननानै आंहा मोनसे फोथायनाय दं BPF साबेसे मन्त्रि मोननायनि आसा दं मन्थ्रिया उनाव जागोन इलेक्सना जोबनो होगोन रिजाल्टआ ओंखारनो होगोन मन्थ्रियाथ' थाखागोन बिदि सासे मोनो सानै मोनो साथाम मोनो बिनि सायाव जों दाबो सावरायनाय जाथाराखै खिन्थु जोङो BPF हान्जाया मन्थ्रिया थागोन बे